उदालगुरियाव फिन सिखावनि उदखार। बे समाव उदालगुरि दिमाकुसि ओनसोलनि थागिबि सुबुंफोरनि थासारिया जोबोर गिथावना जानानै फैदों। सानफा एफा ओनसोलाव सिखावनि उदखारा बांनो हमदों। थांनाय 30 आगस्ट मोनाबिलिनि 2:00 रिंगा समाव उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय दिमाकुसि दारगासुबा गामिनि थागिबि किथिसर दैमारिनि फिसाज्ला राजिब दैमारिनि AS01EY7217 नंनि रयेल इनफिल्ड हिमालयान मटरसाइकेल गारिखौ दुथां सिखावफोरा न'निफ्रायनो खावनानै लाना थांदों होनना गोमाजानाय बिगोमाया फोरमायदों। लोगोसे बिथाङा बुंथिबावदों दि सोरबाफोर नुसोन बायब्ला 879880527779 जानबुं नङाव फोरमायहरनो खावलायदों आरो ओनसोलनि दिमाकुसि पुलिस थानायाव इजाहार होनायबो जाबाय होननानै बुंथिबावदों। खुलुमबाय, आंनि मुङा राजिब दैमारि, डिस्ट्रिक्ट उदालगुरि, गामि दिमाकुसि दारगासुबा। ओमफ्राय दाखालि 30 आगस्ट खालि हरनि 2 बाजिसेयाव सिनाय मोनै सिखावफोरा आंनि रयेल एनफिल्ड हिमालयान बाइकखौ खावनानै लांदों। गारिनि नाम्बारखौ सोंदों। नोंथांनि गारिखौ सिखावफ्रा खावनानै लांदों। दा नोंथांनि गारिनि नाम्बारा बेसेबां आरो नोंथाङा नोंथांनि गारिखौ जुदि बहाबाफोर नुयोब्ला रायजोखौ मा खावलायनो सानदों? गारिनि नाम्बारा जाबाय AS01EY7217। बे गारिनि नाम्बारखौ जुदि बहाबाफोर नुयोबा नाम्बाराव कल खालामनानै खोन्थाहरजागोन। गारिनि कालारा जाबाय पाइन ग्रीन, रयेल एनफिल्ड हिमालयान। ओरैनो नोंथाङा नोंथांनि ओनसोलाव सोरनिबाफोर सायाव माबाफोर सन्देहफोर दङ नामा, जिहेतु नोंथांनि गारिया गोमाबाय? बेखौथ' पाब्लिकआव खोनानाय मथेबाथ' जोंनि लकेलाव सासपेक्टेड मानसिफोर दङ होनना बुंदों। आगोलावबो बहुत गारि बिदिनो गोमाखांबाय। दा बेखौथ' दा आङो डाइरेक्ट बुंनो हाला। दा बेखौ आङो जिहेतु जोंनि थाना दिमाकुसि पुलिस स्टेसन, बेयाव आङो FIRबो होनाय जाबाय। दा बेखौ माला मा समाव जायासैलै र'। नोंथाङा थानायावबो जनायबाय नोंथांनि गारि गोमानायखौ। दा बेयाव थानानि OC-फ्रा बा सोरबा अफिसारा मा बुंदों? जोंनि बे दिमाकुसि थानानि OC साराथ' बुंदों बे सानथाम सानब्रैनि गेजेराव थारमाने स्ट्रिक्टखौ बारायना होगोन होनना बुंदों। ओमफ्राय जोंनि दिमाकुसि थानानि जितु पुलिस अफिसार दङ, OC सार, बियो नागिरनायनि खोथाखौथ' होदों आंनो थाबैनो। सिखावफोरखौबो बांबाय होननानै खोन्थाबाय थादों। पाब्लिकआबो बिदिनो खोन्थागासिनो। दा नोंनि मोन्दांथियाव गारिया जिल्लायावनो दङ ना जिल्लानिफ्राय बाहेरायाव थांबाय बायदि? बे हले गारिया जोंनि दिमाकुसि लकेसनावनो थानांगौ दासान्दि आरो बर्थमान। आरो बे कालारनि गारिया जोंनि उदालगुरि डिस्ट्रिक्टआवनो गंनै ना गंथामल'सो दङ होननानै माने खबर मोन्दों आङो। ओमफ्राय जिहेतु बे कालारा ओरैनो एभेलेबल गैखाया, बहुत खम गारिया। गारिया बेसेबांसो बैसोनि जागोन? गारिया आंना 8 माहा जादोंमोन। 8 माहा। 8 माहा जायैयावनो सिखावा खावनानै लांबाय। दा नोंथाङा दा बे ससियेल मिडियानि गेजेरजोंनो आं बेखौनो खावलायो जे जाहाथे बहाबाफोर नुयोबा नुसनोबा रायजोफोरा हमनानै नायजागोन। ओमफ्राय आंनि गारिया आङो खनसे एक्सिडेन्टबो जादों। ओमफ्राय बियो टेंकियाव एसे डेन्ट दङ। नाम्बारखौथ' आरो सिखावफोरा सोलाय सोलु खालामखागोन, बेथ' सिखावनि नियमखा। दा बेखौ जेनेबा नाम्बाराव नायबाथ' गारिखौ सिनायनाय नङा, गारियाथ' एखे थायोना। दा बेखायनो CC नाम्बारखौबो नायहरजागोन। बे कन्टेक्टआव सोंहरनानै, स्क्रिनाव होनाय कन्टेक्टआव सोंहरनानै आंनियाव RC-आव जितु CC नाम्बार दङ, इन्जिन नाम्बार दङ, बेखौ सोंहरजागोन आरो थाबनो, जुदि नायना लाखियोबा गारिखौ बहाबाफोर नुनानै। बाइकखौ बायनाय जायो, बेखायनो आं दुखु फोरमायदों जे लोगोआबो ओरैनो बायाखै, बेखौबो रां रुफा जमा खालामनासो बायनाय जादोंमोन। आरो जिहेतु बाखि दस्रायाव नुयोबा बे बाइकखौहाय अन्नानै स्क्रिनाव होनाय नाम्बाराव कल हरगोन एबा थानायाव जनायगोन, बेखौनो बुंबाय आङो। जिहेतु सिखावआथ' नोंथांनि लोगोनि गारिखौ खावनानै लांखाबाय, खिन्थु नोंथाङा बे ओनसोलनि बा सोरखौबाफोर दा बिदि माबा मोनसे सासपेक्टफोर दङ नामा? सासपेक्टआथ' जाथारखानांगोन, मानोना
रावबो अखा हायो होनना मिथिया बे टाइमाव अखा हानायावसो सिखावा खावना लाङो नालाय 3:30सोआव अखाया फैदों अब्लानो गारिया गोमानाय जादों बारान्दानिफ्राय अब्लानो मिथिखादो जे खाथिनिनो सिखावा जेब्ला खबर हरदों फैदों होननानै अखाया फैबाय होननानै अब्ला बिसोरो खबर हरखाबाय सिखावनो बेयावनो लोगोनि गारिखौ थिखांना लांनाय जाबाय आरो दा नोंथाङा एज ए सासे लोगो हिसाबै नोंथांनि लोगोनि गारिखौ मोननो थाखाय मा खामानि मावो जोङो खबर होथिंजोब्बाय जेसेबां हायो प्लास थाना खबर इनफर्म सहैजोब्बाय बेखौनो सानदों जे लोगोआ गोबावबो जाखायाखैमोन गारिखौ बायनाया नोजोर दंखायोमोन हयथ' सिखावफोरा 8 माह 9 माहल' जादों बे बहुद गोदान गारि आरो बेबो खम दामि गारि नङा एसे ब्रेन्ड गारिसो हिमालया होनो बेखौनो फोरमायबाय आं